जोंनिया लासै पलिटिकल रिप्रेजेन्टेसन गैया जालांगोन ओमफ्राय साख्रि मोननायनि खेत्रआवबो जोंहा जा रिजार्भेसन दङ बे सेम कोटावनो बिसोरबो माने इनक्लुड जागोन रिजार्भेसननि कोटा एनहेन्स खालामोब्लाबो जोंनि मानसिफ्रा बिसोरजों कम्पिट खालामनो हानाय नङागोन ओंखायनो जोंनि मानसिफ्रा साख्रि बाख्रियावबो बिराद माने मा खथि जालांगोन ओंखायनो जों बेखौ बे आनकनस्टिटिउसनेल होननानै बुंदों बेखौ स्क्रेप खालामनांगौ बेखौ बातिल खालामनायनि दाबियाव जों दिनै बे सोनापुराव रेलि लादों जोङो आसामनि जोङो 19 ट्राइबेल अर्गानाइजेशन लोगोसे नांनानै जोंहा मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दङ बे कोअर्डिनेशन कमिटि जानानै जोङो सरकारखौ जोङो वार्निं होदों इमिडिएटलि बेखौ उइथड्र खालामनांगौ बे एन्टि ट्राइबेल बिलखौ उइथड्र खालामनांगौ आरो ट्राइपार्टाइट डिसकाशन जानांगौ जोंनि गेजेराव आरो मोनद' जनगोष्ठीखौ ओबिसि हिसाबैनो लाखिनानै जेसेबां हायो बिसोरनो कन्स्टिटिउसनेल राइट्सखौ होनांगौ आरो बिटिसि सरकारा बिथांमोनखौ आलादा ट्राइबेल खालामगोन होननानै बुंगासिनो बेनि सायाव सारा मा बुङो आलादा रोखोम ट्राइबेल खालामनो हानाय भारतनि संबिजिनाव बेफोरबायदि खुनु सिस्टेम गैया खुनु कन्स्टिटिउसनाव बेफोरबायदि प्रभिजन गैखाया ट्राइबेलानोखा जोंनि आसामावसो सेडुल ट्राइब प्लेन सेडुल ट्राइब हिल्स दङ खिन्थु नेशनेल लेभेलाव गासैबो जों एसटि आरो नेशनेल लेभेलाव आहमजों जों बोरै कम्पिट खालामदों आरो राजस्थाननि मिनाजों रावबो कम्पिट खालामनो हायाखै आरो जुदि आहम आपार आसामनि कचफोरा सुतियाफोरा जुदि सेडुल ट्राइब जायोब्ला नेशनेल लेभेलाव जोंनि स्टुडेन्टफोरा बिथांमोनजों जा कम्पिट खालामनो हानाय नङागोन आरो जितु इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशना कन्डाक्ट खालामनाय कम्पिटिटिभ एग्जामिनेसनफोरावबो जोङो बिथांमोनजों जा कम्पिट खालामनो हानाय नङागोन